हारसेबाव सानैजों मेगन खेबलायबाय। हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिब्या प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ, जाय फैनो गोनां अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों फेसबुकनि सैनाय। स' बे फैनो गोनां आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ गाहायै फावखौ खालामगोन बर'नि मुंदांखा फाव खालामगिरि लिंसार बसुमतारी, लोगोसे दिब्या काक्लारि। मेथाइखौ रोजाबगोन जेसि नार्जारी बिथाङानो। डाइरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी। प्रडिउसखौ खालामदों दिब्या काक्लारि बिथाङानो। डिअपि पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों जयन्त बसुमतारी। स' लोगोफोर, बे फैनो गोनां आबुं मोनसे फेसबुकनि सैनाय आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ सोर सोर नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड, बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन दे। स' बे मिउजिक भिडिअखौ दिब्या प्रडाक्शन चेनेलावनो थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन लोगोफोर। स' बेनि अफिसियेल टिजार भिडिअखौ दिब्या प्रडाक्शन चेनेलाव रिलिज खालामनानै होखाबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बेनि अफिसियेल टिजार भिडिअखौ नायाखैब्ला दिब्या प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय, आरो बे मिउजिक भिडिअखौ फुल नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायदो लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो फैनो गोनां आरो बर' भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।